डिपार्टमेन्टनिफ्राय कोनो सहयोगिता मोनदोंना मोनाखै? मोनबो मोनाखै जोंनि बाबाया जेब्ला जोङो माने सरकारि हस्पिटालाव लांदोंमोन 2टारावहाय बिनिफ्रायनो जि गादाबले गाजेनो 12टासिम रावबो मेडिसिननि आरि बेबस्था मोनाखै जोंनि बाबाया सानायावहाय आयावनो गाबख्रावदों जोंनि बाबाया रावबो नायफैयाखै जोंनि बाबाखौहाय न'आवहाय साबसेथो न'आव हेलो गाइस आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा मुस्रि प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' गाइस गोबां दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा स' आं बिनि गेजेरावनो थेंक इउ स' माच बड'लेण्ड रादाब नोंथांमोननि थाखायनो जोंनि बर' हारि जेराव मेराव खना खनला थानाय जायगानिखौ जों मिथिनो मोनलांगासिनो दं आरो नोंथांमोना बिदिनो खौरां होबाय थागोन जोंनो आं बेखौ आसा खालामो नोंथांमोना सेलारि मोना जेबो मोना अब्लाबो नोंथांमोना बेबायदि खामानि मावदों आरो निश्चय नोंथांमोननि थांखिया जाफुंथों आं बेखौ नोंथांमोनसिम गोजोन्थों होननानै बुंनाय थाबाय स' बेनि गेजेराव आं बुंदों लोगोफोर गोबां मानसि साबस्क्राइबारफ्रानो आंनियाव हरदों कि आदा बिनि सायाव भिडिअ बानाय गोबां दुखुनांथाव जादों आरो बिनि सायाव भिडिअ बानायना हो रायजोफ्रा हेल्प होगोन खोमादां आरो बिनि गेजेराव जोंहा बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारी आदायाबो बिनि सायाव भिडिअ बानायनो थिनहरदोंमोन आं बिनि थाखायनो भिडिअ बानायनो नागिरबाय लोगोफोर आं बुंदों नोंथांमोना नुखांबाय जानांगौ बेखौ वेस्ट बेंगल जाथाय जानाय डिस्ट्रिक्ट आलिपुरदुवार नङा होमबा आरो बिनि गेजेराव पुलिस स्टेशना जाबाय खालसि आरो बिनि उनाव पस्ट अफिस आरो गामिया जाबाय उत्तर मेन्दाबारि औ लोगोफोर बिथां जाथाय जाजानायनि मुङानो जाबाय भारत कार्जी स' बिथांनि न'खराव मैदेर फैदोंमोन आरो बिथांनि माइ गायनायखौ मैदेरा गोबां सिलिंखार खालामदोंमोन नुकसान खालामदोंमोन लस खालामदोंमोन आरो बिनि गेजेराव होबथानो नाजानायनि गेजेराव भारत कार्जीनि खैफोद जाथाय जाबाय दायो नोंथांमोना नुबाय आरो बिनि फिसाजोआबो गोबां गाबदों आरो नोंथांमोननियाव भिडिअ क्लिप्स देखायगोन स' बिथाङा दा हस्पिटालाव दङ स' बिथांखौ रावबो नायाखै आरो बिनि फिसाजोआ साथाम दङ आरो बे फिसाजो साथामनि गेजेराव सानै फिसाजो देरसिना क्लास 12आव फरायदों आरो फिसाजो उन्दैया जाबाय क्लास 9आव स' गोबां गाबगासिनो दं बिथांनि भारत कार्जीनि फिसाजोफ्रा आरो जुदि भारत कार्जीया जुदि हामला देहाया गाज्रि जाबाय अब्ला बिथांमोननि न'खराव गोबां खैफोद जासिगोन लोगोफोर आरो बेखौ फाहामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जादों स' बर' हारिनि जेसेबांखिनि जोंनि भारत बर्षनि सिङाव थानाय बा अल अभार काउन्ट्रियाव जाय आंनि बे भिडिअखौ नायो बिथांमोना एसे एनैब्लाबो हेल्प खालामनानै बिथांनि न'खराव सुख शान्ति होनो हागोन बायदि आसा खालामनानै आं नोंथांमोननिसिम एसे बिबायनाय बायदि बिबाय लोगोफोर आङो आंनि थाखाय बियाखै आं लोगोफोर आरो बिनि न'खरनि थाखायसो बिदों आं आरो आंनि एकाउन्टखौ होआ बिथांमोननि एकाउन्टखौ होगोन स' नोंथांमोना जुदि मदद होनो हायोबाबो थाइसे थाइनै जि हायो जोंनि भारत सिङाव थानाय बर'आ जाबाय 1.5 मिलियनसनिबो बारा दं बिनि गेजेराव 10,000 सुबुङा 100 थाखा होबाबो गोबां थाखा जायो मिथिबायना स' बिनि थाखायनो आङो थाइसे थाइनैबाबो 1.5 मिलियनसनिफ्राय बा 1 लाख जियानो जा 20,000 जा 30,000 जा बिथांमोना थाइबा हरनानै हो जेसे हायो हरनानै हो आं बिराद गोजोननाय मोनगोन आरो बिथांनि न'खरावबो गोजोननाय मोनगोन आरो बिनि गेजेराव जों जुदि हेल्प खालामनो हायोब्ला जोंनि गोसोआनो गोजोननाय मोनगोन स' आं नोंथांमोननो बेयाव स्क्रिनाव बेंक पासबुकनि डिटेल्स होदों एकाउन्ट नाम्बार गासिबो डिटेल्स होदों आरो डिसक्रिपसनावबो होदों आरो बिनि गेजेराव भिडिअ क्लिप्सबो होबाय लोगोफोर नोंथांमोननो स' आङो बेखौनो बुंनानै नोंथांमोनसिम आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना जुदि जोंनि बर' हारिजों हारि अनलायलायना थाबाय थानो लुबैयोब्ला थाइसे थाइनै थांनायखौ जेबो लस खालामनो हाया लोगोफोर थाइसे थाइनैल'सो नङा होमबा जेबो नङा आंबो हरगोन नोंथांमोनाबो हर स' बेखौनो आङो बुंनानै गोजोननाय थाबाय जोंनाव दङ दायो बड'लेण्ड मिसन फान्स ग्रुपआव 7,000 नङा होमबा बिनिफ्राय आं 500 थाखा हरगोन आरो बिनि गेजेराव नोंथांमोना जेसे हरो आं बेखौ आसा खालामबाय जे नोंथांमोना हरगोन होननानै स' थेंक इउ गाइस आं बे भिडिअखौनो बानायनानै रिकुवेस्ट खालामबाय थानायनि गेजेराव आरो आंबो बानायनो लुबैनायनि गेजेराव आं बेखौ भिडिअ बानायनानै नोंथांमोननो इनफरमेसन होबाय गोबां मानसियानो नुबाय जानांगौ स' नोंथांमोना जुदि हेल्प खालामोबा खालामदो आरो बिनि गेजेराव हेल्प खालामनानै गावनि गोसोखौ स्रायै कमेन्ट्सआव खोन्थादो नोंथाङा बेसेबां हेल्प खालामदों खालामाखै स' बेखौनो बुंनानै आं दोनथ'बाय बाय